हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव दा आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ दा लास्ट डेट बारायबाय दा बे भिडिअ जोबोर हेल्पफुल जागोन बेखायनो नोंथांमोना बयबो शेयार खालामना हो जाहाथे गामि ओनसोलाव गोबां खामानि होगोन मानोना गभर्नमेन्ट स्कीमाव नांथारगोन बेनो जाबाय रेशन कार्ड दा रेशन कार्ड नोंथांमोना बिग आपडेट लाबोदों बिनि लास्ट डेटआ जोबबायमोन आरो लोगोसे मोजां बाथ्रा जे बेखौ बारायना होबाय दा बबेसिम बारायखो नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन भिडिअनि गेजेरजों आरो जायफ्रा चैनलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि लोन स्कीमनि सायाव आपडेट मोननो हागोन दा जोङो अफिशियेल साइडआव फैखाबाय दा बेखायनो रेशन कार्ड जायफ्रा गैया नोंथांमोना एप्लाइ खालामगासिनो दङ अफलाइन हिसाबै सोलिगासिनो दङमोन दा बेयाव अनलाइन जाया जेब्लायबो दा बे जाबाय अफलाइनसो नोंथांमोना खालामनांगोन रेशन कार्डआ गोबां माने गोनांथि दङ जोंनि गामि ओनसोलाव बे थाबासो गोबां मुलाम्फा एबा बेनिफिट्सखौ जों मोननो हायो दा बेखायनो कम्पालसरि रेशन कार्ड नोंथांमोना थानाया जोबोर मोजां 3.0 अरुणोदय बेयाव कम्पालसरि रेशन कार्ड नांथारगोन बे थाबासो नोंथांमोना स्किम मोनगोन बे गैयाबा मोननाय नङा दा बेखायनो रेशन कार्ड थायोबा आरोबाव मोनसे माने मोजां मुलाम्फा दंबावो बेनो जाबाय रेशन कार्ड थायोबा नोंथांमोना मिथिगौ जे जायनि नखरा बोसोराव 4 लाखसिम खामायो बिथांमोना रेशन कार्ड होनाय जायो आरो रेशन कार्डखौ मोनोबा नोंथांमोना गोबां खामानि मिथिखागौ जेरै नोंथांमोननि हेल्थ चेकआप नोंथांमोना जुदि हमना ला रेशन कार्ड दङ नोंथांना अके अब्ला जोंहा 5 लाखसिम माने 5 लाखसिम जोङो फ्रि ट्रिटमेन्ट लानो हायो जायखौ जों मिथिगौ आयुष्मान भारत होननानै आयुष्मान भारत कार्ड थायोबा गंसे नखरा 5 लाखसिम बोसोराव मोनो आरो ट्रिटमेन्टखौहाय दा बेखौ जों लानो हायो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना रेशन कार्डआ गोबां गोनांथि बेनो जाबाय नोंथांमोननि आधार कार्डजों लिंक जानाय स' आधार कार्डजों लिंक जाथारनांगोन होमबासो एक्टिभ जायो नङाबा एक्टिभ जाया आरो एक्टिभ जायाबा नोंथांमोना सरकारि मुलाम्फा मोननो हाया दा बिनि लास्ट डेटआ 15 अक्ट'बरमोन एबा मैया लास्ट डेटमोन नाथाय मोजां बाथ्रा गोबां फुजानि बन्द जादोंमोन नालाय बेखौ बारायना होबाय आरो बेखौ बारायनानै दा ओरैबायदि खालामबाय नोंथांमोननिया गासै 20 अक्ट'बरसिम बेखौ हरनाय जाबाय 20 अक्ट'बरनि सिगां नोंथांमोना फर्म साबमिट खालामनांगोन एबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन बेखायनो बिटिसि लेभेलाव एबा ब्लक लेभेलाव नोंथांमोना जेराव होदों स' बेयाव जाहाथे खबर लायो आरो लोगोसे 3.0 फैगासिनो अरुणोदय बे जाथारसिगोन दा बावैनो मानोना फार्स्टआव रेशन कार्डखौ प्रायरिटि होदों नालाय मानोना रेशन कार्ड नांथारगोन नैबे 3.0 स्किमाव अके अरुणोदयआव होमबासो जोंहा मा मुलाम्फाखौ मोननो हागोन एबा अफिसियेलि एप्रुभ जानानै नोंथांमोना रांखौ मोनगोन आरो दा बेखायनो रेशन कार्ड गैयाबा मोना नालाय बेखौ फार्स्टआव माने प्रायरिटि होदों आरो जाहाथे रेशन कार्ड बानायग्रोयो बिनि उनावसो स्किमाव नैबे 3.0 आव नोंथांमोना खालामनो हायो दा बेखौ माब्ला जागोन फर्म साबमिटआ दा जोंनि रेशन कार्डआ 20 अक्ट'बरसिम एप्लाइ खालामबा दा बेखौहाय माखासे एप्रुभ खालामनायाव अफिसियेलि 30 डेज लादो हमना ला 1 मान्थ लादो अब्ला नोंथांमोना नभेम्बर मोनहैखासिगोन स' नैबे नभेम्बरनिफ्राय डिसेम्बरनि गेजेराव फर्म साबमिट जागोन बेनो जाबाय 3.0 अरुणोदयआ नोंथांमोना मा एप्लाइ खालामनो हागोन आरो अके देन रां सोनाया 2025 नि 10 अक्ट' फेब्रुवारि एबा जानुवारियाव नोंथांमोना मोनगोन दा बेनो जाबाय बिग आपडेट नोंथांमोना सोरबा थालांदोंबा खालामना लादो दानफायाव 750 नोंथांमोना अरुणोदयआव मोननो थांगासिनो गोदानाव स' बेखायनो इनकाम सार्टिफिकेट नांगोन खालामना लादो 2 लाखनि गाहायाव खालामना ला इनकामखौहाय अरुणोदयनि थाखाय अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन